आजिखालि खायसे खायसे मानसिफोरनि थाखाय स्पेशली हिन्जावसाफोरनि थाखाय भाइरेल जानाया मोनसे करियार बिल्डिं बायदि आसुरित नोंथाङा साननानै नायोब्ला आसुरित जागोन आरो जोङो माबायदि समाजाव दोङो एसे गोथौयै साननानै नायबा नों गावनो लाजिगोन ओरैबायदि खायसे सेन्टिमेन्टनिबो मानसि दङ गावखौ भाइरेल खालामनानै फेमास खालामनाय जोंनिया सिंगार नयन भाइया ओरैनो बुङाखै फेमास जानोब्ला भाइरेल जा होननानै एकदम कारेक्ट जै खनसे भाइरेल जाबाय ओरैबायदि फेमास जाखाबाय बयजोंबो मिथिजानाय जाबाय आरो बै फुटबल क्लाबनि कमिटि बैसागो फांसननि कमिटि मायबा फांसनफोरनि कमिटि बै भाइरेल जानाय फेमास मानसिफोरखौ नायगिरो लिंनो आरो बै कमिटिफोरनि मेन्टेलिटिया माबायदि मिथिया एक' क्वालिटि गैयै भाइरेल खालामनानै फेमास जानाय मानसिखौबो फांसनफ्राव लिङो थारमाने ओरैबायदि लाजिथावना आसुरित आरो ओरैबायदि जों समाजाव दोङो थारमाने भाइरेल जानानै फेमास जानाय मानसिखौबो एक' क्वालिटि गैयाब्लाबो बैसागो फांसनफ्राव लिंनाय बा फुटबल मेट्सफोरनि बे माबा माबि इभेन्टफ्राव लिंनाय बा बायदिसिना माबा माबि इभेन्टफ्राव लिंनाय जोङो नुनो मोनबोदों आरोखि आगोलनिफ्राय आरो उनावबो हयथ' नुबाय थानो हागौ थारमाने बेयो मा जायो आंहा बुंनो गोनां गैयामोन जेनेबा बेयाव सोरबा मा लिङो मा लिङा आङो जेबो बुंनो गोनां गैया खिन्थु मा जायो मिथिबायना बे मोनसे मटिभेसन जायो आरोखि मोनसे पाब्लिक फिगार जायो नालाय जै भाइरेल जानानै फेमास जानाय खासे मानसिखौ नों माबा मोनसे इभेन्टआव लिंबाय माबा बैसागो फांसन लायनो माबा फुटबल मेट्सनि फाइनेल मेट्स दंलायनो बबेयावबा बेयाव लिंबाय माने आलासि लिंबाय मान होबाय आर'नाइ गान होबाय भाखन लाखि होबाय बायदि बायदि मुं होबाय माने बिराद सनमान होबाय नालाय होमबा भाइरेल जानानै फेमास जानायावनो एसेबां सनमान मोनोबा ना थाखा फैसाबो मोनोबा मुंदांखाबो जायोबा होमबा भाइरेल जानायाव मा लस दं लाबसो दं मोनसे केरियार जाबायना जायाखै दा भाइरेल जानाया जे मोनसे केरियार जाबाय बेखौ सोर खालामदों केरियारखौ जोंनि समाजा जोंनि मानसिफ्रा एसे साननानै नाय लाजिथावना जाखोना गोग्गाथावना जाखोना मा जाखो बियो बे भाइरेल जानायफोरखौ मटिभेसन होनाया थुलुंगा होनानै आरोबाव जाबावनो थाखाय थुलुंगा होनाया सोर होदों जोंनि समाजा जोंनि मानसिफ्रा जोंनि कमिटिफ्रा जोंनि बायदि बायदि फांसनफोरनि कमिटिफ्रा थुलुंगा होदों माबा ECS पास जादों लायनो IPS पास जादों लायनो माबा एकदम टपार जादों लायनो मटिभेसन होयो जोङो आर'नाइ गान होयो मान होयो सन्मान होयो माबा माबि होयो खिन्थु बै भाइरेल जानानै फेमास जानायखौ जों मानो थुलुंगा होयो मानो मान होयो मानो फैसा होयो मानो सन्मान होयो मानो माबा माबि आर'नाइ I don't know why it's happening like this.